Hi friends, welcome back to our channel. दायोनो जोंहा सानैजों लकडाउन बाजाराव बेरायहैनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय बे लकडाउन बाजारखौ मानो लकडाउन बाजार होनो मिथिगौ ना? माने बे लकडाउन समावहाय खुलिनायखाय लकडाउन बाजार होननानै बुङो आरो। नै जोंहा बे बिराद माबा मा होनगोन? हायथुआ हायथु बे जाहैबाय बिराद गोजौ। आं बिराद गोजौ केमेराखौनो नै नुनो नागिरा बेखौ। नै जों थांगासिनो थाबायगासिनो गामि खाथिनिसो बारा गोजानबो जाया। होमबाबो बिदि थांसै गरमाव मेङोलै थाबायबाय थानाया मेंबाय आङो। थांबाय थानोसै नायलाय। उन्दानि थिं थिं सान्दुङा साथा हमनानै देलाय मालाय बबेयाव थांनो नायफिना नोङो। सान्दुं गोसालै नै बिराद सान्दुं गोसा दिनै नै बिराद सान्दुंखा दिनै। बिथिं खिन्थाहर बिथिं जिं जिं माइ होनांगौ। जिं जिं माइ गेजेराव लामा फोथाराबो गोथां गोथां सोमखोर गाबनि समायना जाजोब्बाय नै जि समायना। बजाराबो मोनबायानो हनै मानसियानो गैया सानजौ माबानायखाय सान्दुंखाय। मा मा मोनबोयो दा नायनोसै। सान्दुंखाय दायो मानसि गैथारने। आयौ इयावसो बार गुसुमोन थान्दाराम खिजुर दंफां खाथियाव। बाजार सफैबाय नै बजार। खुसेर बिदैयानो गरमाव थान्दानो। मानसियानो गैला मारै दं नोंलाय बेयावलाय? खुसेरनि दां। फैलाय साइकेलाव फैनायखौबो सफैबाय जों दुखानाव दायो दसे जिरायथ'बाय आरो। ओमफ्राय जा गरमखाना ओमफ्राय नै जिखौ नायनोबा फै। नायदो जिया गामिनि फिसाबाबो मोनजोबो गासिखौबो। मा नांगौ होनदों खिन्थादो मा मा दङ? सादोर दङ, टप दङ लाबलाय खिन्थानि आं। गाले दङ। मा दङ नै नायनोबा सादोर दङ, टप दङ नै गाले दङ बायदिसिना रोखोमनि मा नांगौ मोनजोबगोन बेयाव लांफैनो हागोन लकडाउन बाजाराव। माने बे दाउबो मोनो नै दाउ बेदर दाउ गोदादों। नायनोबा मोजां ना? मोजां दा? दखान नुनानैहाय पानिपुरि जानो फैग्रोलायबाय। आं हले बिराद गोथाव मोनो बेखौ जानो। नोंथांमोना गोथाव मोनो ना मोना? आं हले बिराद गोथाव मोनो। ओमफ्राय नै बे सासेखौ नायबावदोलाय खाथियाव थानो होबाय आं जानायाव माबा लाजिनानै उनल' खारफाथारो बियो मा होनबावगोन बेखौ।
नायलांबाय थादो बाजाराव मा मोनो मा मोना बाजारा नुनायाव बुहुत फिसा नुनो हागौ नाथाय बुस्थुफोरखौ मा नांगौ मा नाङा गासैखौबो मोनजोबो बेयावहाय गाननाय जोमनायनिफ्राय लानानै नै गासैबो जानाय लोंनाय गासैबो बुस्थु मोनजोबो जानाय लोंनायनिफ्राय लानानै नै फारसेनिफ्राय मोनलांजोबो ड्रेस एरि गासैखौबो नोंथांमोना नुलांखादोंना नै मा दङ नायलांबाय थादो नै खोमसि जाजोब्बाय बेसेबांथाय Quieren moto por qué vale. नै जाग्राखौ थिग लागाबाय आं पकरि लाबाय सब लाबाय ओमफ्राय दा न'आव थांनानै बिदि जानाया नायनायनो बानानै फैदा बाजिनो खाना Mama dong. Ini daun shop, lain alu shop, kemudian kami proses. Ikutan nama. Hah? Mana lagi? Kita plain apa itu setengah? Ini dia. Dos. Hah? गोथाव दङ जाफैदों गासिबो mana ada? Mana kan nengok? Pokori ya? Lava. Sudah. बिथिं गामि थाङो ओमफ्राय नै नायलाय जाहाय केमेरा नुनानैनो सिगां लाजिग्रोखायो गंग्रोखाबाय नै हारसिं गथ'आनो हारसिंनो नै बयलारबो मोनो गासिखौबो मोनजोबो मा नांगौ नै मानसिफोरा बिराद बुरजा जाथारदों दाम जालायलायथारदों बर'नि फिथा सावनायखौ मबाइल गेमसो गेलेदों Balik ori nahar. Balik. Hai hen berade. Marau ya. Abu Lewat kadang tak. Tapi dengan bela sih dia jangan nak sih tu kan. Apa mana? Ada ni macam dia ni kan. Macam
गरम मोनजोब्बायमोन खुसेर बिदैखौनो लोंनोसै दायो बरिया थान्दा ओमफ्राय नै जोंहा लकडाउन बाजारनिफ्राय लाखांजोबनानै फैबाय नै बेजोंनो सोलिनोसै लकडाउन समावलाय टाउनावबो थांनो हाया मानोबो हाया होमब्ला जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे फ्रेन्ड्सफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै आरोबाव लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअजों लोगोसे बाय बाय